서론저인이 힘들어가는 필름들 비진이 마감인가요? 베타가고 또 ini 서론 비진이었고 저는 아나타식은 ada kontan이 나오는 자일은 아래 비니 나오 지크사이 봉쇄 오던나이 삼타이거리 시랑 가랭간 로에 지
सुबुं बायदि जोङो नुनाय साननाय बायदि रोखोमखौ जोङो बेखायनो जोङो इसोरनि अननाय मोननो थाखायनो जोंनि गासैबो बेबहारिक मानवाथि मोननैबो बिसयनि जाय बिसया रावनिबो सानैजों सोमोन्दोआ दंखाखाबाय नालाय दै सानैजों बेयाव पूर्णपद ब्रह्मज्योति स्वरूपाय नमः दे जोंहा सरन्जय आफायाबो फैदों ब्रह्मणे स्वाहा ओम ब्रह्मा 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 नो ब्रह्मणा विदं ब्रह्मैवोतेन ब्रह्मैवं ब्रह्म ब्रह्मस्मादिना ओम स्वाहा इसोरनि आथिं होनायखाय जोबथा याते गासैबो क्षमा मोनदों आरो torlo जाबाय थायो आरो क्रिया जाबाय थायो बे रोखोमनि आरो ओंखायनो आसा खालामदों जिखिनि दिगथै जायो सांग्रांथि माबाखौ जोंनो माबादों दा ओंखायनो आसा जाथों आरो बेजोंनो जों सुबुं जाथिनि मोजां बे थाखा थफ्लाखौ जों दिनै बुजायना होबाय बेफोर थाखाखौ जाहाथे नोंसोरो अननानै नोंसोरो मिथिखासिगौ जों नोंसोरखौ मा बुंबावनो मिथिखासिगौ नोंसोर बाहायनायखौबो बाहायनो मोननाय नङा ना बेनिखायनो बुजिनानै लानांगौ बेफोर जाय गेदेर अननाय खुलुमनाय होदो उन्दैफोरखौ अननाय होदो बिदि खुलुमदो बुजिनानै लानांगौ नुब्लासो माबासो साहस जायो ओमफ्राय उनावहाय गावनि बेलायाव मोजां रोखोमनि सोलिनो हानाय जायो बिनि उनाव नोंस्रा मा मावनांगौ मा दांनांगौ
Handshake lah, handshake. This is not the protocol. Kenapa handshake lah, handshake. Udah maro. Ayah, lu sudah dulu nggak? Jangan.